भारतनि गाहाय मन्थ्रि प्रधानमन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बावैसो जोंनियाव खौरां फैदों हम मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय जे 16 अक्ट'बराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखालि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङाबो फैनो होननानै जोंनो खोथा हरदों। दुलाराय बर' माहारिखौ जोङो नेशनेल केपिटेलाव नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो मोनसे एटेनसन ड्र आरो मास्टार स्ट्रक होनायनि गेजेरजों बर' हारि दानायनि आगानसे जों स्टेपखौ लांबावनो हागोन। आखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गान्धी हिन्दुस्तान साहित्य सभा, हारिमु आफाद जथायै जों हाबा मावगासिनो। बड'लेण्ड बिटिआर सरकारा जिखिनि जोंनो मदद जोङो हास्थायदों बिथांमोना मदद होनो थाखाय खोथा होदों आरो जोङो भलन्टारिलि खुंफुं आफादफोरा जोङो लोगो नांनानै जिखिनि हायो जोङो खालामगासिनो दङ। 15 नभेम्बराव भारतनि गाहाय मन्थ्रि प्रधानमन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा बाहागो लागोन आरो बावैसो जोंनियाव खौरां फैदों हम मिनिस्ट्रि अफिसनिफ्राय जे 16 अक्ट'बराव 16 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखालि भारतनि नखर मन्थ्रि अमित शाह बिथाङाबो फैनो होननानै जोंनो खोथा हरदों। बेयो खोब गोग्गाथाव आरो गोजोनथाव। बिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिखौ जोङो नेशनेल केपिटेलाव नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो मोनसे एटेनसन ड्र आरो मास्टार स्ट्रक होनायनि गेजेरजों बर' हारि दानायनि आगानसे जों स्टेपखौ लांबावनो हागोन। आद्रा थानाय बिटिआर एकर्डनि जेंना जेंसि गासै जोंनि जे आइडेन्टिटि, जोंनि जे सेफगार्ड, जोंनि राजनितिक आरो संबिधानिक अधिकारनि फारसे जोंहा मावफुंनांगौ दङ। जोङो बेनि गेजेरजों आवगायलांनायाव थारैनो जाफुंसार महर मोनगोन आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों।